फार्स्टआवनो जिरा, सामब्राम गुफुर, बानलु देनानै लाग्रोनोसै। बेनिफ्राय फारि फारि संलांबाय थानोसै आरो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय। सबाय साम' ओंख्रि संगोन आङो, बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रि ना मा होनो। बेनिफ्राय नोंथांमोना सोलोंनो हागोन सोरबाफोर रोङाखैब्ला आंनि बे भिडिअनिफ्राय। आं ओरैनो सिम्पोलसो संगोन आरो सबाय साम' ओंख्रिखौ माबोरै सङो नोंथांमोना नायनानै सोलोंबानो जाबाय जुदि सोरबाफोर रोङाखैब्ला। थौखौ गुदुं फुदुंनानै लानोसै। बेनिफ्राय थाव एसे, सामब्राम एसे सेरना लानोसै। बेनिफ्राय फारि फारि संलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै आंनि ब्लगखौ। सबाय साम' संगोन। बेनिफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। आंनि सबाय साम' संनायखौ नोंथांमोना इजिनो रोंगोन आरोना। आं इजि संखागोन सिम्पोलै। साम' ओंख्रि संनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थाव सेरबाय, सामब्राम सेरबाय। बेनिफ्राय सामब्रामखौ एसे खामफ्राम होनानै दा साम'खौ हरसिगोन। सोरबाफोर साम' ओंख्रि संनो रोङाबा बे भिडिअखौ नायनानै ओरैनो रोंगोन आरो। आङो ओरैनो सिम्पोलसो संगोन। सिम्पोलैनो बिराद मोजां गोथाव जायो। नोंथांमोनाबो सोलोंना लानो हागोन बे आंनि भिडिअनिफ्राय। फार्स्टआवनो संख्रि एसे हरनानै लाग्रोनोसै। संख्रि होनानै दसे एवहाबग्रोनोसै आरो। सामब्राम गुफुर, मस्ला, बानलु देनायखौ एवनायावनो हरखाबाय। एवनायावनो हरखानांगौ आरो होमबा आराम गोथाव जायो, रसा ओंखारखानोसै आरो बेयावनो। दा दसे गोबाव एवहाबनानै हालदै हरबाय। हालदै हरनानै आरो एसे गोबाव एवहाबबावगोन आरो। गावनि दैया रानबा फेथेब फुथुब बिदि होनखायो। दा जे गावनि दैया रानबाय होनबा नों दैखौ आन्दाज खालामनानै हरदो आरो। दा आं दै होबाय। नोंथांमोनहाबो साम'खौ नायनानै गावनि आन्दाज बायदि दैखौ होदो। सबाय मोनजासे, साम' मोनजासे दैखौ नायनानै होनांगौ आरो। नोंथांमोनहाबो आन्दाज खालामनानै होबानो जाबाय। दा आं सबायखौ सुनानै लाबोबाय। ओंख्रिया गोदौबा हरनोसै आरो। नै दा आं सबायखौ हरबायानो। बेनिफ्राय दा खारैखौबो हरफाखासिगोन आरो गावनि आन्दाज बायदि खारैखौ हरसिगोन दा।
खारैखौ खापनै हरगोन। खापनैजोंनो आराम मिलायगोन आंनिया। ओंख्रियाबो बारा बुरजा नङा नालाय। दा गोदौबाय थाथोंसै। सबाय मोननायजों साम'आबो मोनहैखासिगोन आरो। देर घन्टासोनि उनाव फाइनालि आंना ओंख्रिया मोनमारबाय नै। बरिया गोथाव जाखासिगोन। नोंथांमोनाबो आं जेरै संदों बेबायदि संनानै नाय। अब्लानो नोंसोरबो मिथिगोन होमबानो माबायदि गोथाव जायो। सिम्पोल संखाबाय आङो, नोंथांमोनानो नुखाबाय आं माबोरै सिम्पोल संदों।